लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। हारखुरै नेनानै थाजानाय ADRE एबा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशननि फिथाइखौ फोसावनो सिगांबाय। ADRE 2024 नि लिरथि आनजादनि फिथाइखौ फोसावनो सिगांबाय रायजो सरकारा। फैगौ 7 मार्च एबा शुक्रबार खालि फोसावगोन ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि लिरथि आनजादनि फिथाइ। गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुक लाइभनि गेजेरजों मिथिहोबाय रिजाल्टनि सान। गिबि मन्त्रिया मिथिहोबावनाय बादिब्ला मोनसे मासिनि थाखाय 2 बिनायसाया उथ्रिगोन। बेनि उनाव अरेल एबा बाइबानि आनजादखौ खुंनाय जागोन। बेनि अनगायैबो लाइमोनफोरनि गुबुन मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों गिबि मन्त्रिया। गिबि मन्त्रिया मिथिहोबावनाय बादिब्ला आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि लिरथि आनजादनि फिथाइखौ 2 मार्च खालि फोसावनाय जागोन। गुबुन फारसेथिं कन्स्टेबल AB आरो UB नि देहायारि हारोंथाइ आनजादनि फिथाइखौ 12 मार्चआव फोसावनाय जागोन। बेजों लोगोसेनो आसाम पुलिस गारि सालायगिरि आनजादनि फिथाइखौ 4 मार्च खालि फोसावनाय जागोन। कमान्ड' बेटेलियननि आनजादनि फिथाइखौ 27 मार्चआव फोसावनाय जागोन। मख'नो गोनांदि आसाम सरकारा सरकारनि गुबुन गुबुन बिफानफोराव 12,600 ग्रेड 3 आरो ग्रेड 4 लांदां जानानै थानाय मासिफोरखौ थिसननो थाखाय आसामाव थोंजों थिसनथाइ आनजाद खुंदोंमोन, जेराव ग्रेड 3 नि थाखाय 7,600 मासि आरो ग्रेड 4 नि थाखाय 5,000 मासिफोर दं। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम्स जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर JD र'डनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम्स जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम्स जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम्स जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम्स जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।